दिनैलाय आंलाय साहाखौलाय मोनलोंगोन ना मोनलोङा जाखो? उफ, बिहामजो गोदान लाबोदों दिनै साननै जाबाय। आं सानदोंमोन कि आं सिखारनायनि सिगाङावनो बिहामजोआ आंनो टेबोलाव साहा लाबोनानै दोनगोन। माथो दासिमबो साहानि जेबो खबरानो गैया। माबा खालामबाय थाखो बे बिहामजोआ? बिहामजो, साहाया जाबायना जायाखै? थैबाय दानाबासो, आंथ' न'आव साहाखौनो फुदुंफेराखै। मा होनांगौ जाखो दालाय साहा फुदुंनायावलाय? माखौ होग्रोयोथाय रोंलाय लांलाहाय आं। सिनिखौसो होग्रोयोना माखौसो होग्रोयो? दासिमबो साहा कापसेखौनो फुदुंना लाबोनो हायाखै? आं साहाखौनो फुदुंनो रोङा। मा? हे इसोर, फिसाज्लाया माबायदि बिहामजो लाबोना होफैखो आंनो? से बिहामजो मोनबोला आथिं एबे जागोन ना नुनाय सिमाङा मा जाबावगोन आंना दा? दा गाबसै नों खोन्थादोल' आं रोंलांगोन। दे माथो खालामजाबावनो दालाय, थां लाइटारखौनो गावहैदो। दे। बहा गावनांगौ? आरे आंनि खर'आव। दे बुंबानो गावमारो नामा? बेवहाय नङा, बेवहाय गाव, बेवहाय। खामथारा बे अरा नोंखौ, गाव मोजाङै। गाव। जाबाय, नुदों। थां दाना ससपेना लायदो। बे ससपेना मा जाम्बि? बे कुकारसो, बैसो ससपेना। थां लानानै फै। जाबायना आयै? आं गरसेल' साहा लोंगोन नामा? एसे बुरजायै लु। औ। जाबाय दे जाबाय, कापसेबानो जाबाय। दाना सिनिया हो। सिनिखौ बेसे होनांगौ? 2 सामुस हो। सामुसाथ' गंसेल'सो, गंसेखौ लायनि आं। बेजोंनो खेबनै होबानो जाबाय। मा एथ' जाम्बि नोंलाय? खेबनै हो। सामुससे, सामुसनै। भिडिअनि गेजेराव हाबख'नायनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय। नोंथांमोननि गेजेरनि सानैसोआ मिथिखागौ जानांगौ दि जितु टी ट्री फेस वाश, बे फेस वाशआ जोंनि मोखांनि एक्ने, पिम्पल एबा ब्लेक हेड्सफोरखौ होखारनायाव मदद खालामो। आरो बेखिनियावनो आङो जोंनि टप 3 टी ट्री फेस वाशखौ बासिनानै दिहुनदों आरो बेनि गेजेराव आं नम्बर 3आव लाखिदों मामा आर्थ टी ट्री फेस वाश। बे फेस वाशआ एकदमबारे नेचारेल इनग्रेडियेन्टजों बानायनाय जादों आरो बे फेस वाशआ जोंनि जितु मोखांनि एक्ने, पिम्पल एबा जितु बेक्टेरिया ना बेफोरखौ होखारनायाव मदद खालामो आरो जोंनि जितु स्किननि pH, बे pHखौबो बेलेन्स खालामनानै लाखियो। आरो नम्बर 2आवहाय दोनगोन आङो लटास हार्बल टी ट्री फेस वाश। बे फेस वाशआ स्पेसियली माने एक्ने प्रोन आरो अइली स्किननि थाखाय। बे फेस वाशआ जोंनि मोखांनि एक्ने, पिम्पल, प्रोन आरो जितु जोंनि मोखांनि एक्सेस अइल बेफोरखौ गैया खालामनानै जोंनो मोनसे सफ्ट आरो स्मुथ स्किन होयो। आरो नम्बर 1आव आं जायनि बाथ्रा बुंनो सानदों बेनो जाहैबाय ज'भेस हार्बल टी ट्री फेस वाश। बेवहाय दङ टी ट्री एक्सट्रेक्ट, बीटरुट एक्सट्रेक्ट, नीम एक्सट्रेक्ट बायदिसिना। बे फेस वाशआ जोंनि स्किननि इम्पिउरिटिस आरो डेड स्किन सेल्सफोरखौ होखारनानै जोंनो मोनसे स्मुथ आरो सफ्ट स्किन होयो। बे जोंनि मोखांनि एक्सेस अइलखौ होखारो आरो लोगोसे जोंनि स्किनखौ ड्राइबो खालामा। आरोबाव बे जोंनि मोखांनि एक्ने, पिम्पल्सफोरखौ होखारनानै जोंनो मोनसे नेचारेल ग्लोयिं स्किन होयो। आरो बे फेस वाशआ क्रुएल्टी, पेराबिन आरो एलकहल फ्रि। नोंथांमोना गोसोब्ला बे मोनथाम प्रडाक्टखौ अनलाइनावबो लानो हागोन नङाब्ला अफलाइन दखानफोरनिफ्रायबो लानो हागोन। अनलाइनाव बुङोब्ला जेरै फ्लिपकार्ट, एमाजन नङाबा मिन्ट्रा बेफोरबायदि एपफोराव नोंथांमोना बे प्रडाक्टखौ मोननो हागोन। आरो गासैबो प्रडाक्टनि लिंकखौनो आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव मोनखागोन। न'आनो अबस्था गैथारला। माथो बाला हाद्रै एथ' गाज्रि जाथारनानै दङ। दिनै बिहामजोखौ थोनलांनि र', एसे साफा खालामनानै दोनथो। एसे हुगास्रां मास्रां खालामनानै साफा खालामनानै दोनथो। दाबो सिखाराखै नामा बेलाय? बिहामजो? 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 मा जाखो आयै? मा खालामबाय थायो न' सिङाव हाबसिननानै? नुवाखै न'फोरा एसेबां गाज्रि जानानै दङ? आं एसे बाजाराव थांनो नागिरदों, नोङो न'आ लिरनानै दोन। मा लिरनो होदों आयै? न' लिरनानै दोन। थाथ' आं एसे बाजाराव थांना फैनि। औ जागोन दे। आयालाय मासे सहस खामानि थिनना गालांखो दिनै आंखौलाय। आं मोजाङैनो लिरना दोनगोन दे। दिनै आं आइखौ आंखौ रायनो एसेबो खाबुखौनो होआ। एसेबां मोजाङै न' लिरना दोनगोन ना आइया नायगलायगोन।
बिहामजोखौ आङो न'खौ लिरना दोननो थिनलांदोंमोन बाहायबो दाङासैनो बे एसेथ' उगारजायोमोन बिहामजो ओइ बिहामजो मा जादों आयै मानो होसिख्रावदों आं नोंखौ न'खौ लिरना दोननो थिनदोंमोन ना बोरो न' लिरनाया मा मावबाय थानाय नोङो हो आइ लिरदोंथ' आरो आङो एथ' मोजाङै न' लिरना दोनदों नों नायाव सिया ओरैनो होसिख्रावलाबायदों आरो उल्थासो बुंबावदो नोङो बोरो न' लिरनायालाय बोरो हनै नायहर आयै खिरखियाव हनै न' औ लिरमारदोंथ' नों न' लिरमारदों नों न' नै दैथुन फिसा नायफैलाय बिहामजो न' लिरनानै दोनदों नायफैलाय जि मोजाङै न' लिरनानै दोनदों नायफैलाय माबा जाखो आया आंनि लिरनायखौ फसायासै खोमा माथो आसुं मासुं गाबबाय थादों दहायनिफ्रायनो बिथिंलाय खोनासंनो बाथारबाय आं नायहैनिर' बिहामजोआ मा खालामखुमाबाय थादों बेवहाय हाब मानो खारखो बेलाय बिहामजो सासे बेफोरबायदि रिल बानायनो मोनो नामा खामानि दामानि गारनानै बेफोरबायदि मोसालाबायबाय थादो बेवहाय आंनि सनमानखौसो जाजोबगोन नों खबरदार आरो जुदि बेफोरबायदि रिल सिल बानायबाय थायोब्ला आंनिख्रुइ गाज्रि रावबो जानाय नङा नोंनिख्रुइ गाज्रिथ' रावबो जानो हाखाया मा बुंदों नों नङा जेबो बुङाखै आङो थौ गोख्रै ओंखामफोरा संहैदो थौ दे आयै थांसै आङो आंबो दिनै रिल बानायगोन माथो रिल बानायबाय थायो बे बिहामजोआ आंबो दिनै रिल बानायनानै नायगोन मबाइला बहा थाखो आंना हनै मोखांफोराथ' मोजाङै दोङो ना साफा नुनांगौ भिडिअ मा गाबबाय थादोंबा